సంభ్రమ భ్రమన్నిలింపనిర్చరి విలోల వీచి వల్లరి. हेल' लोगोफोर नोंसोरखौ आंनि इउटुब चेनेलाव बरनाय जाबाय दिनै आमथिसुवानि नामाव फिथाइ सामथाइ जानो नागिरदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट बा नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर गोदान गोदान आंनि चेनेलाव बोरैबा गिदिंला गिदिंला हाबलांफैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो अल बटनाव प्रेस खालामनानै ला जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसिन नायनो हायो थ'दो होमबा नायलांदो हानद' दे र' बा खान्थाला गिदिर गिदिरथार नै नाङा थुस्लायगोन नामा माने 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 हाग्राबारि जंगलबारिसो नै जोंना दे गिदिर नायला नै आयु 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 दा नै गोनां दा गानलेट जांलाबायबावगासिनो जय बाहुबालि आखाया गोदोजोबगोन होननानै जायालै माथो दे थिखोनो बानखांदो गना बिसिनि माबानिसो न'आव फानग्रासो खोमा ना मा होनो लागाय दोना हो अमाखौ लागाय अमाखौ दो जोंहानो अमाखौ दाननो नागिरबाय हिपक दानगोन आं नायबानो जाबाय अमा दाननो नागिरबायलै जोंना सेस बाराद्राय गोलैदों अमाया नायनायदोंनो बिथाङा दांग्राया नै नैबे बडि बिल्डार मानसिया एसे गथाथा नालाय खान्थाल मालिक बै खान्थाल मालिक बे नैबेया जाबाय दानग्रा नैबे बिथाङा दानगासिनो बेना बदि गैया रांख्रेब ख्रेबसो मानसिया बियो नैबेहा आदै ओमफ्राय रमाथ' जोबोद मोजां खालै अमाखौ दानखांनाया दानखांबाय जानोसै एबार नायबायल' था नोंथांमोनहा अमाखौ सुनो नागिरदों लागायना हो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोरनो अननानै शेयार खालामना हो बेखौनो दानसैलै आं गांसे दोनसैलै फांसेल'खा बिफाङा ओरैनोबा जाबाय लागा no मा जानांगौलै बिदिजों one tap होनो बेखौ one tap नुबाय जोंना गोसोना गैयाब्रा ओंखायनो सिलिङा जाया आनारस दे जानांगौ दा दोन one tap होनो बेखौ one tap मादाया सेवसिगोन सिथेवरा बिदि जायो गरसे गैलाय नांला आंनो दोनबावनोसै र'
लांना माय नाय खाथुनि जोंना है मानसिखौ खेबफानाय गैया दे एस्टिबा ओमफ्राय मा बिगुर जाखो दैजों A few moments later. आन्दायलायदों नै खाख्लमानो नायगासिनो सिनेमा मा सिनेमा नायदों बेलाय बुरा बुरा नायनो नुवाबो माथो बाबारे बेहा सिनेमा नायगासिनो सासेया उन्दुगासिनो जि मोजां उन्दै गोरलैनि ने बे आनारस फिथाइखौ खाखानाय जादों बिफांनिफ्राय मैयानो खानानै दोनदोंनो आं खाहैनोसो नागिरदोंमोन बै नुहुरनाय बै मालिकआ बे खानानै दोनदोंनो नै बिथाङा लानानै थांबावबायसोलै नै आंनो खेबहोबावलानो जा गाजालै बियो आनारसखौ हाबाय जोंना दा हाग्रोथोंसै दा लगायनायाव लोगो मोनलायसिगोन ओइ